खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 1 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 15 भाद्र दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि गावखौ फोथायनाय आरो गोब्राब नाजानायजों बुंफबगोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव गोदान बिबानफोर मोननो हागौ, जायखौ नोंथाङा जाफुंसारै सामलायगोन। गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानिखौ बाख्नायगोन। फालांगियाव गिदिर रादाय मोननाय आरो गोबाव समनिफ्राय नेबाय थानाय धोनफोरखौ मोनफिन्नायनि जाथावना दं। नखरारि आबहावाया रंजाथाव जागोन। नोंथाङा नोंथांनि फिसाफोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। नोंथाङा लोगोफोर आरो आंगोफोरजों सम हगारगोन, जाय नोंथांनि गोसोखौ जौगाहोगोन। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै सहायनाय आरो समानथि लाखिनाया गोनांथार जागोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय समा साबजाथाव आरो नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन। फालांगियाव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन आरो गोदान बाहागोआरिफ्रा हाबनो हागौ। नखराव गोरोबलायनाया सोलिगोन। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानिफ्राय बोर मोनगोन। नोंथांनि गथ'फोरनि जिउ राहानि सोमोन्दै मोजां खौरां फैनो हागौ। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव समा गोख्रों जागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय बायजोनि आदार जानायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि थाखाय गोदान खाबु लाबोगोन। नोंथांनि नाजानायनि थाखाय नोंथांनि साख्रियाव मासि जौगानाय आरो मान होनायनि जाथावना दं। फालांगियारिफोरा मुलाम्फा जागोन आरो गोजाम थाबथानाय खामानिया आबुं जागोन। फरायसाफोरा गावसोरनि गोब्राब नाजानायनि थाखाय थि बान्था मोनगोन। नखराव मोनसे गोजोन आरो गोरोबलायनाय आबहावा थागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। रांखान्थियारि महरै दिनैनि साना जुनियायै मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन आरो गोसोआरि गोजोनआ थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै साहस आरो गावखौ फोथायनाया बांगोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव मोजां फिथाय मोनगोन आरो लोगोफोरा नोंथांनि लोगो जागोन। फालांगियाव मुलाम्फा आरो फेहेरनायनि आसा दं। नोंथांनि गथ'फोरनि फरायनाय आरो जिउ राहायाव दावगानाय फैगोन। धोरोमारि हाबाफारिफोर आरो समाजारि सिबिनायाव गोसो जानाया बांगोन। नखरारि आबहावाया रंजाथाव जागोन। रांखान्थियारि बिथिङाव समा गोख्रों। सावस्रिया साबसिन जागोन आरो गोसोआ गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें निला गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि समायना आरो गावखौ फोथायनाया बांगोन। खामानि मावथायाव गोदान मावथांखिफोर जागायगोन आरो जाफुंसार जानो हागोन। फालांगियाव गोबां मुलाम्फानि जाथावना दं। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि सायाव गोग्गानाय मोनगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदैया थागोन। नखराव गोजोन आरो गोजोननि आबहावा थागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय बांद्राय खामानि मावनायनि थाखाय नोंथाङा मेंनाय मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि नाजानाया जाफुंसारगोन आरो मासि जौगानायनि खाबु थागोन। फालांगियाव मुलाम्फा आरो फेहेरनायनि खाबुफोर सोमजिगोन। बेयो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सम जागोन। जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। नखराव गोजोन आरो गोरोबलायनाय थागोन। गोदान सोमोन्दोफोरा मुलाम्फा गोनां फोरमान जागोन।
रांखान्थियारि दिदोमथिया बांगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय नोंथाङा गोसोआरि नारसिनथायनिफ्राय बारग'नांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। दिनैनि साना थुलुंगा आरो गोहोजों बुंफबनाय सान जागोन। साख्रियाव थाग्राफोरनि थाखाय मासि जौगानाय आरो मान होनायनि आसा दं। फालांगियाव गोदान खाबुफोर सोमजिगोन। खुसिया गथ'फोरनि मोनफुंनायफोरनिफ्राय फैगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। रांखान्थियारि नोजोरजों बे समा साबजाथाव। नखराव मोनसे रंजालु आबहावा थागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै गावखौ फोथायनाय आरो साहसआ बांगोन। खामानि मावथायाव नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन। फालांगियाव गोदान रादाय खानायनि जाथावना दं। जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा गोब्राब नाजानायजों जाफुंसार जानो हागोन। नखराव गोजोन फैगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय बांद्राय नारसिननायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा खाफालनि मदद मोनगोन। साख्रि गोनांफोरा प्रम'सन आरो सिनायथि मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा आरो गोदान खाबुफोर थागोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लागोन। नोंथांनि गथ'फोरनि मोनफुंनाया नोंथांखौ गोग्गा होगोन। नखरारि आबहावाया गोजोनथाव जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। सावस्रिया जोबोद मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों मैफ्राय गाब। मकर राशि। आथिखालाव गोब्राब नाजानाय आरो बावसोमनायनि गेजेरजों जाफुंसार जानो हागोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरा मासि जौगानाय मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा आरो फेहेरनाय जागोन। नखरारि आबहावाया खुसिजों बुंफबगोन। जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। गथ'फोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। साख्रि लाग्राफोरा मान मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा आरो गोदान खाबुफोर थागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि दावगानायाव गोजोनगोन। जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। दिनैनि साना जुनियायै मुलाम्फा गोनां जागोन। खामानि मावथायाव जाफुंसार जानो हागोन। फालांगियाव मुलाम्फा आरो दावगानाय फैगोन। नखराव रंजानाय आरो गोरोबलायनाय सोमजिगोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजां फिथाय मोननो हागोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोख्रों जागोन। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन आरो गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।